खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि मोनसे गोदान भिडिअ फिन खेबसेबाव बरायहरनाय थालायबाय चेनेलाव सोरबाफोर गोदानै दिनैसो नुजेनदोंबा अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै भिडिअखौ नायनानै लाइक कमेन्ट गालांबानो जाबाय। आङो दिनै माने जेबो भिडिअ बानाया आरोना, ओंखाम ओंख्रि संनाय दाखोर दाला सिबनाय बिदि जेबो बानाया आरोना आङो नै बेखौनो आंनि बिबारफोरा सिरिनो नागिरबाय आरोना स्प्रे दै मा होनो दै सारग्रा स्प्रेया बेजों आं सारनायाव सिरिदों आरोना, बेखायनो सिरिजोबसिगोन साननानै आङो अहाया लोगोफोर भिडिअ बानायनानै दोनसै आरोना। नोंथांमोना नायलांनो गोसोबा नायबानो जाबाय। ओमफ्राय बेनो आरोना आङो बेखौनो फांनै फांथामखौनो भिडिअ खालामनानै दोननोसै, जेबो बानायदेरा आरोना आङो भिडिअ, बेखौनो माने नायनो लुबैबाय थायो मालाबा मालाबा। बेखिनि बिबारखौनो बेसेबां गोजोनो आङो लोगोफोर। ओमफ्राय नैबेयो दाउखायाबो गा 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 गानो। बैयाव गाहायाव मेदाम दंमोन, बिनिफ्राय बिनानै आं गायफैदों। बेनाव मेरला दंमोन आरो बैयो दा पस्टिं थांबाय, लांदां जाबाय नै। ओमफ्राय बेबो सिरिनो नागिरबाय बेसेरा। ओमफ्राय गोदान गोदानबो खिलिबोदों आरोना नै मा खालामो बियो, बिबार जागोन ना ओरैनो बारायदोंल' नायनोसै। ओमफ्राय साखाथियाव दं आंनि थुलुंसि बिफां। दाख्लै दै स्प्रे माबानानै माने अखा हाबाय खोमा सानखो ना माखो गोदान गोदान खिलिबोफिनदों आरोना। दाउखायाबो गा गानो। ओमफ्राय बेबो आरोना बियो बिसोर फांनैजों एखे समावनो लाबोदोंमोन थांनाय बोसोराव। जों फैजेननायनि मास मोननै उनावनो लाबोदोंमोन खोमा बियो, खिन्थु बियो बारबाय थायो आरोना। बियो खेबनैल' बारबाय, बेखौ मोनबाय थादों आरोना एसे। ओमफ्राय बिनि बिबारनि खालारा गुफुर नङामोन लोगोफोर, सोलायबाय आरोना। आगोलहाय नैबेबायदि पिंक कालारसोमोन, बेथ' एसे उजालाहां ओमफ्राय डार्कमोन आरो। माबोरै सोलायखो, बेखौ आं न'निफ्राय लाबोदोंमोन दाख्लै। ओमफ्राय नैबेथ' बारायलाबायखायो नालाय लोगोफोर नै। ओमफ्राय मगा दुन्दिया नै थेखमा दाख्लै बारदोंमोन, ओमफ्राय दाबो थुफिहांदों आरोना नै। ओमफ्राय नैबेबो ओइ गाहायनि मेदामनाव खनसायनानै गायफैनाय। ओमफ्राय नैखौ मा होनो हिन्दीयाव सदाबाहार होनो नामा, बानलु बिफां। दाउखायाबो मा गाबबाय थाखो। एल'भेराजों पुदिना, नैयो जेट प्लान्ट खेबस'नानै होदोंमोन आं मैया। ओमफ्राय बेबो दाख्लै नार्सारिनिफ्राय लाबोनाय, फ्राय सिरिजोब्बायानो आरोना लोगोफोर। जायगायाबो सोलायनायबो जाबाय आरो गावसिनावबो बेसे गोबाव बारखोमोन। ओमफ्राय नैबे बिथाङाबो सिरिबायानो आरोना, गैलानो फ्राय गुफुर ओमफ्राय बिलाइ फाख्रा, ओमफ्राय पिंक कालारमोन आरो। नैबेबो पिंकजों गुफुर मिक्समोन, बेबो गैलानो आरोना नै। ओमफ्राय नैयो दाख्लैसो लाबोथारनाय, ओमफ्राय बेबो सिरिगासिनो आरोना। बेखायनो सिरिनायनि सिगां भिडिअ बानायनानै दोननोसै होननानै आङो आरो दोनबावबाय आरोना। दोनबाय थाखायो, नुबाय थाखायो नोंथांमोना गासिबो भिडिअआवनो। ओमफ्राय आङो फुल भिडिअ मोनसे बानायनानै दोननोसै आंनि फिसा गार्देनखौ होननानै आरोना। लोगोफोर न'आव थानाय मोनबा जे आं मा खालामसिगौमोन, जानाय लोंनाय ज्राब गारनानै बिबारफोरखौनो जि बायसिगौमोन गायसिगौमोन आरोना। माने
ओमफ्राय बिनि गाहायाव दङ नै बियो लोगोफोर नार्सारिनिफ्राय लाबोनानै खेबसे हास'नानै होनानै आङो आरो खेबसे बारफिनबाय आरोना बियो। गुदियाव बिदि आरो जोलैल' थाथों होननानै आङो बानायो आरोना लोगोफोर। फुङाव बानायनाङामोनदां आङो माने सान्दुङा मोदानदों। ओमफ्राय नैबेबो आङो नार्सारिनिफ्राय लाबोनानै नार्सारियावबो बारखानायसो थाखायो नालाय बेखौ हास'नानै आरो खेबसे दाख्लि बारनानै ओमफ्राय दा नैबेखिनिल'सै आरोना आङो हास'नानै होफिनबाय नै बारबावो ना मायो। ओमफ्राय नैबेहा आलादाथार आरोना ओइ बाबा माने दंफाङा बोरैबा राखेंखेंथार बिफाङा ओमफ्राय बिनि बिबारा आलदा आरोना नै बिसोरनिखौ नायोबा बिसोरो ओरै गेवलां जाथारा आरोना लोगोफोर बे फाइलिया ओरै गेवलां जाथारा खिन्थु बेना जायो आरोना बियो गेवलां जाथारो इदिबायदि नै इदिबायदि गेवलां जाथारो बेहा। ओमफ्राय नै इदिया इदि गुफुर गुफुर बारजोबगोन ना बेयाव जि मोजां नुखायो आरोना आङो जेनेबा जेरावबोथ' थांनाय जायाना हस्पिटालाव थांबा नुयो आरो लाबोजेननायावबो बिदिनोखामोन एथ'बां गिदिर नङामोन आगोलाय फिसामोन एबार जि आराम बारायबाय आरोना। ओमफ्राय बे दासो बारहांदों ओमफ्राय दस्राफ्रा सिरिजोबसिगोनखाय भिडिअ बानायबाय आरोना आङो आरो नुनायानो नोंखाला आरो बार जागोन ना बारजाला मिथिया लोगोफोर। ओमफ्राय नैखौ दोनखुमादों आरोना आङो बारा रोङा बिनि बागै बारा मिथिया इउटुबाव सार्च खालाम खालाम नायो आरो ओमफ्राय आं एबारसो फार्स्ट टाइम ओमफ्राय ओरैनो आरोना मोजां नुयो बिबारथ' बारा खोमा बिलाइखौनो मोजां नुयो ओमफ्राय नै इदि एसे जाहांबाय आरोना नै ओमफ्राय बेयो बानलु बोरदोन आरोना बानलु बोरदोन बानलु फिसा फिसा फिसाया ओमफ्राय बेखौ आं दाख्लै खेबस'नानै होबाय दालाय खिलिगोन खोमा होननानै बोरायजों होनजाफैबाय आरो माया अरस'फैखो बे बिफांखौ होननानै। ओमफ्राय मगा दुन्दियाबो नै दाख्लैथ' बिराद बारायदोंमोन दा एसे जामब्रिनाय बोथोर खोमा। ओमफ्राय नै बियो फुङावल'सो बारोना बियो न'निफ्राय लाबोदोंमोन एखे गायनायानो बैयो सिगां रज'नायमोन आरो ओमफ्राय गोलाव जाथारबाय नै मालाय बहा थांखो नै बैसिम मोनहैबाय आरोना नै बेखौबो मोजां नुयो जै बिबार बारगाबाय डाइरेक्ट फिथाइ लाखायो मालाय हास'नानैसो होबाय थायो आं। बेनोसैमोन लोगोफोर ओमफ्राय बिनिफ्रायनो जागायदोंमोन बिनिफ्रायनो भिडिअखौ दोनथ'नाय जासिगोन आरोना लोगोफोर बाय बाय। नोंथांमोना नायदोंबा नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर थाबाय।